दा दिनै भारत उदांस्रि जानाया 77थि जाबाय। दा बेवहाय बे 77थि भारत उदांस्रि सानखौ लोब्बा लानानैनो जोंहा जोंनि समाजनि सासे बेक्ति रुंसारि जालांनानै थांनाय दङ। दा जोङो बिनि मुङै जोङो बे 77थि भारत उदांस्रि सानखौ लोब्बा लानानैनो जों दिनैहाय बे उदांस्रि सानखौ गाजा गोमजायै गरजियासै फालिनो होननानै जों दिनैनि नैबे ट्रफि काम प्राइज मानिखौ जोङो होनाय जादों। जाहाथे न'खरनि बयबो गाजा गोमजायै गोसो खौसे मदद होलायनानै दिनैनि नैबे 77थि भारत उदांस्रि सानखौ जोङो गाजा गोमजायै फालिनायजों लोगोसे दिनैनि बे ट्रफि बादायलायनाय खेलाखौ होफानाय जादों। जायनि मुङाव बे दिनैनि खेलाया होजादोंमोन बै थैनाय सुबुङा फुटबल खेलाजों माबाफोर सोमोन्दो दंमोन? बे जाय बिथांनि मुङै जोङो दिनैनि बे मेम'रि ट्रफि खेलाखौ होनाय जादों, बिथाङा गाव बेक्तिगतयै स्पर्ट्सआव इसिबां इन्टारेस्ट गैयाब्लाबो बिथाङा समाजजों जोबोद जुरित दङमोन आरो गाव स्पर्ट्सनि सायाव जोबोद इन्टारेस्ट दङमोन। दा बे हिसाबैनो जोङो बिनि सिगाङाव जि मावलांनानै थांनाय बेखौ लानानै जोङो दिनै बे स्पर्ट्सजों सोमोन्दो लानानै बेखौ होनाय जादों। मोनबेसेसो टिमा बेयाव बाहागो लादों? बे दिनैनि बे बादायलायनायाव जाहैबाय 8था टिमा बाहागो लाफैदोंमोन। दा बेयाव फैयै फैयै दिनै जोङो फुंनि 10 रिंगानिफ्राय खेलाखौ आराम्भ' खालामनानै दा जोंहा नै दा जोबथा फाइनाल खेलाया सोलिगासिनो। प्राइज हिसाबै मा होनाय जादों? दा जोङो प्राइज हिसाबै जोङो 30 इन्सि ट्रफिजों लोगोसे 7,000 रां चेम्पियनशिपनि थाखाय आरो रानार्स आपनि थाखाय 24 इन्सि ट्रफिजों लोगोसे 5,000 रां आरो बेस्ट प्लेयारनि थाखाय 12 इन्सि ट्रफि आरो 500 रां आरो लोगोसे बेस्ट टिम हिसाबै बे 8था टिमनि गेजेराव जाय साबसिनै गेलेनानै दिन्थिफुंलांनो हादों बे बेस्ट टिम हिसाबै जोङो मोनसे ट्रफि होफानाय जादों, लोगोसे 700 रां बेखौ होनाय जादों। फुटबल बादायलायनायजों लोगोसेनो गुबुन माबाफोर हाबाफारि लादेरबावदों नामा? दा जोङो नैबे मेम'रि फुटबल बादायलायनाय होनायजों लोगोसेनो जिहेथु जोंहा नै थांनाय दाख्लै 2022 मायथाइयाव जिहेथु जोंनि जायफोर फरायसुला फरायसुलिफ्रा HSLC फरिखायाव फार्स्ट डिभिजन आरो सेकेन्ड डिभिजन आरो थार्ड डिभिजन पास जालांदोंमोन, बिथांमोनखौबो जोङो नैबे ट्रफि खेला होनायजों लोगोसेयैनो खेबसेयैनो जोङो बे हाबाफारिखौबो लाफानाय जादों। नोंथांनाव हान्थु, सिं, गोदोना, आखाइनि आसि, सिंस्रि, दाफोना सानाय, आफादावनि सानाय, आथिं मिजुनाय सानाय, खर' जरा सानाय, आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय, जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।